बावहाय मुनमुननि चेनेलबो दंफैयो बिथाङा खिबु खिबु थानानै खेबखोमागासिनो दं आं दहायनिफ्राय नोजोर होगासिनो दं आं बे मुनमुननि चेनेलखौ मोजाङै भिडिअ खालामनो खावलायदों आरो बेखौ मुनमुननो देखायहैनांगौ जे मालती रानी नार्जारिया दाखालि जे बावहाय फैनानै इन्डास्ट्रि गायसनोब्ला बै गायसननायनि साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा हां लानो हायालासेनो लावजोबलाङो हराव मा होनो बिदिखौ लावनायखौ हराव हां सथेना थैनायखौ बेफोरबायदि जानानै थैजोबो होननानै बिथाङा लेक्सार होफैदों आरो लेक्सार होनानै रायजो राजाफोरखौ थुलुंगानानै मानव गेदेर श्री प्रमद बर' आरो गुबुन गुबुन मानसिनि सावगारिखौ मुसुखा बानायनानै बिथांमोना सावनो थोनदों बिथांमोना पेट्रल लुना होदों जाय मानसिखौ पेट्रल लुनानै बिथांमोना थैनो थाखाय थुलुंगादों आं बै मालती रानी दावराव देख्रेब आदामोनखौसो बुंनो नागिरदों मालती रानीया जोंनिनो बिटिसिआव दाजानाय एनटिपिसि मोनसे इन्डास्ट्रि जाय इन्डास्ट्रि एखे इन्डास्ट्रिखौ जों बेवहाय गायसननो नागिरदों नाथाय एनटिपिसि सालाकाथिनिख्रुइ देरसिन बेनि साखाथियाव थानानै जोंना देरहासार भाई आदा देरहासार आरो मालती मोना हां गोलाव गोलाव बोनानै बिनि खैलाखौ फाननानै जाखोमागासिनो दं आदा दावराव देख्रेबा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि रां भान्दारिमोन डिभाइड आसाम 50-50नि सोमावसारनायखौ बर'फोरनि गेजेराव बिथांमोनानो फोसावदोंमोन आरो बै समाव पर्बत जरानि साल दंफां जोंनि कसुगाव ओनसोलनि साल दंफांखौ दावराव देख्रेबनि बिथोन बायदिनो थोननानै धंस खालामनानै बे थाखाजोंनो एबसुनि नामाव होनो होननानै बिथाङा बिल्डिं लुदोंमोन आरो बिथाङा फैनानै दिनै पर्बत जरायाव दंफांनि हाग्रानि रैखाथिनि बाथ्रा बुंफैनाया जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा